खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ टारं दैमानि सायाव अरायथा दालांनि अन्थाइ खाम्फाखौ एमएलए लरेन्स इस्लारिया गायसनदों। क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया मैया क'क्राझार जिल्लानि सालाकाथि काउन्सिल बियाब नं 12नि सिङाव थानाय बरलापारा भुमखियाव टारं दैमानि सायाव गोदान पाक्का दालां लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनो। 2.25 लाख 27,164 रां बाहायनानै लुफुंजानो गोनां बे दालांखौ आबुं खालामनाया भुमखि, धियाजिरि, अन्थाइबारि, हालुवादल, सालाकाथि, तारानगुरि, भुटियापारा, बालाजान तिनालि, बालागाव बायदि गामिफोरनि हान्था मेलानि राहाखौ गोबां मुलाम्फा होगोन। मख'नो गोनांदि जायगानि सुबुंफोरा थांनाय 10-15 बोसोरनिफ्रायनो बरलापारा भुमखियाव टारं दैमानि सायाव बायफ्लेलांनाय दालांखौ लुफुंनो दाबि खालामगासिनो दंमोन। बै समाव ओनसोला सिडली बियाबनि बाहागोमोन आरो बिपिएफनि एमएलएआ मख'नाय ओनसोलनि जेंनाफोरखौ जेबो गोसो होआखैमोन। बायफ्लेलांनाय दालांनिफ्राय गोग्लैनानै गोबां फरायसाफोरा जोखोम जायो आरो गोबां मटर साइकेल जाब्रबथायफोर जायो। बियाबखौ फिन थि खालामफिननायनि उनाव ओनसोला 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबाव गोग्लैयो। 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए आरो लाइमोन दैदेनगिरि लरेन्स इस्लारिया बियाबखौ फिन थि खालामफिननायनि उनाव ओनसोलाव गोबां गेदेर जौगालु हाबाफारिफोरखौ गनायथि होदोंमोन। एमएलए इस्लारिया बुंदोंमोन दि आसाम माला बिथांखिनि सिङाव बालाजेन तिनालिनिफ्राय कालीपुखुरी जानानै बासुगावसिम पाक्का दालां, कालीपुखुरी गोजौ फरायसालिनि जौगाथाय, सम्भाबति सायाव थानाय गिदिर पाक्का दालां, सालाकाथि गोजौ फरायसालिनि जौगाथाय बायदि गोबां बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन। बे बिथिङाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावनानै एमएलए लरेन्स इस्लारिया बुङो दि जाय रोखोमै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मा रोखोमै खामानि मावनो खाबु होदों बेफोर मोनफ्रोमबो ओनसोलाव जौगागोन। मोनफ्रोमबो ओनसोलनि जौगानाया बिथांमोननि थांखि होनना बुंनानै एमएलए लरेन्स इस्लारिया फैबाय थानाय बोसोरफोराव गावनि बियाबनि मोनफ्रोमबो ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि जेंना जेंसिफोरखौ फोजोबनो खोथा होयो। बे समावनो खौरां बिजोंनि मोनसे सोंथिनि फिननायाव एमएलए लरेन्स इस्लारिया बुङो दि गिबि मन्थ्रिनि बिबुंथि बायदियै बिटिसि बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव जागोन आरो इउपिपिएल दोलोआ बिटिसिनि गासै मोन 40 बियाबाव बिसायख'थि गेलेनो थियारि। सालाकाथि बियाबनिफ्राय इउपिपिएल दोलोनि बिजाथि जागोन नामा होनना सोंनायाव एमएलए इस्लारिया बुङो दि बिथाङा आथिखालाव सासे एमएलए आरो आसाम आयेन आफादाव इउपिपिएल आयेन आफाद हान्जानि दैदेनगिरि महरै खामानि मावगासिनो दं। दोलोआ दुंहाव बिबुंथि होदों दि जुदि दोलोआ बिथांखौ सालाकाथि बियाबाव गेलेयोब्ला दोलोनि बिथोनखौ मानिनांगोन आरो गेलेनांगोन। रायखांनो गोनांदि पाक्का दालां लुनायनि बे गुदि हाबाफारियाव रोजा रोजा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन आरो एमएलए लरेन्स इस्लारिया लानाय आगानफोरखौ बरायदोंमोन। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव आजिरा मोननाय फोरोंगिरिखौ बुथारनाय जाथायाव सासे सुबुंखौ खानाय जादों। सासे 75 बोसोर बैसोनि आजिरा मोननाय फोरोंगिरि सायरा सुल्तानाखौ पान्जाबारिनि रंपुर पर्टआव थानाय गावनि न'आव सन्देह गोनां थासारियाव गोथै देहा मोननाय जादोंमोन। बिथांजोआ हारसिङै थायोमोन आरो मंगलबारनि सानजौफुआव बेंकआव थांदोंमोन नाथाय फैफिनाखैमोन। नसुंसेनि सुबुंफोरा बिथांजोनि गोबाव सम गैयैनि उनाव जिंगासिदोंमोन आरो पुलिसखौ सांग्रां खालामदोंमोन। बिथांजोनि बाथरुमनि साखाथियाव थैनि दागो मोननाय जादोंमोन आरो उनाव बिथांजोनि गोथै सह'खौ गावनि सोरगिदिं अन्थाइनि थुख्रा सिङाव फबनाय मोननाय जादोंमोन। पुलिसआ सासे सन्देह गोनां काजी महम्मद आब्दुल आजिज लस्करखौ सिलचरनिफ्राय 4 घन्टानि गेजेराव खादोंमोन। बिथांखौ जायगानि सुबुंफोरा सिगाङाव न'निफ्राय ओंखारलांनाय नुदोंमोन आरो सोंनाय फिननायाव सिमान जादोंमोन। जाथाय जानाय जायगानिफ्राय गंसे गोबौ हाथियार आरो गुबुन बेसादफोर बोखांनाय जादोंमोन। पुलिसआ मोदोमाव जोखोमनि दागो नुनायखौ रोखा खालामो। पस्टमर्टेमनि बिथोन होनाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ क'क्राझाराव उन्दै फिसाजोखौ जिनाहारि खालामनाय सासे सुबुंखौ हमदों। आइनाल आली मुंनि सासे सुबुङा गावनि उन्दै फिसाजोखौ गोबां बोसोरनिफ्राय गले गले जिनाहारि खालामनायनि दायाव आसामनि क'क्राझार जिल्लायाव खाजादों। खौरां मोननाय बायदिब्ला गाग्लोबनाया बिथांनि बिसि थैनायनि उनाव जागायजेन्दोंमोन।
हिन्जावसाया पुलिसनि सिगाङाव गाज्रि बाहायनायखौ फोरमायनायनि उनाव जाथाया सोराङाव फैदोंमोन। बिजिरसालियाव नुजाथिनायनि उनाव आइनाल आलीखौ मंगलबार 17 जुनाव खानाय जादोंमोन आरो जेलाव दैथायहरनाय जादोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि दायआ गोबां बोसोरनिफ्राय सिरि-सिरि सोलिबाय थादोंमोन। बे एखे जाथायावनो गुबुन सासे सुबुं जयनाल आलीखौबो सिगाङाव खानाय जादोंमोन। मोनसे नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया शिबसागराव अएनजिसि गेस लिक जानांनायफोरनि थाखाय 25,000 रांनि अनसुंथाइ फोसावदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मंगलबाराव शिबसागर जिल्लायाव बावैसो सिगां अएनजिसि गेस सेरनायनि जाहोनाव जायगा सोलायजानाय गंफ्रोमबो नखरनि थाखाय 25,000 रांनि राङारि अनसुंथाइ फोसावो। गेस सेरनाया 12 जुनखालि रुद्रसागर थाव फोथाराव आरडिएस 147 आ जोबोद दुंनाय आरो खैफोद गोनां थासारिनि थाखाय 350 निबो बांसिन नखरफोरखौ जायगा सोलायनो गोनां खालामदोंमोन। गोबाङानो दा रैखाथि बादायाव एबा बाहागिफोरजों थागासिनो दं। गिबि मन्थ्रिया रोखा खालामदोंमोन दि 25,000 राङा मोनसे अरायथा नङि सुखु खहा सुफुंनाय नङा, जायनि थांखिया नखरफोरखौ जि-जोम आरो फरायसालिनि मुवाफोर बायदि गोनांथार गोनांथिफोरखौ आबुं खालामनायाव मदद होनाय। अएनजिसि रायजो सोरखार आरो मिरु पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस मन्थ्रि बिफाननि गेजेराव आबुं खहा सुफुंनायनि सायाव सावरायनाय सोलिगासिनो दं। गोजौ नारसिनथाय सेरनायखौ सामलायनो थाखाय सासे इउएस बिथायारि रोंग'साजोंबो सुबुरुन लानाय जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीनि दक्षिणगावआव 219 ग्राम हेर'इन जब्द, सासे हमजादों। मोनसे गिदिर ड्राग्स बस्तायाव गुवाहाटी पुलिसआ 12 जुनखालि दक्षिणगावनिफ्राय 219 ग्राम हेर'इन जब्द खालामदोंमोन। दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय भगदत्तपुर आउटपस्टनिफ्राय मोनसे हानजाया खालामनाय अपारेशनाव बरपेटानि सनवार खान मुंनि सासे सुबुंखौ खानाय जादोंमोन। दायनिगिरिखौ गावनि आवथायाव आयेन बेरेखा फेग्रा बेसादफोरजों लोगोसे हमनाय जादोंमोन। आयेनारि हाबाफारिया जागायजेनबाय आरो सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय फुंखा आरो नेटवार्कखौ नागिरनो थाखाय आथिखालाव आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ श्रीभूमियाव 8 कौटि रांनि याबा टेब्लेट जब्द, सासेखौ हमदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव आसाम पुलिसआ श्रीभूमियाव मोनसे ड्राग्स बस्तानि समाव 8 कौटिसो रांनि 40,000 याबा टेब्लेट जब्द खालामो। एसपि पार्थप्रतिम दासनि आन्दोनि खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ मोनसे थांखिजानाय अपारेशन जागायदोंमोन आरो गंसे मटर साइकेलाव दोननाय मोनसे कार्टननि सिङाव दोनखोमानाय होबथाजानाय फेग्रा मुवाफोरखौ मोनदोंमोन। जगन्नाथीनि नरुल हक मुंनि सासे सुबुंखौ खानाय जादोंमोन। बिथांखौ सिमा बारनानै सिखाव फालांगिजों लोब्बा थानाय सासे ड्राग्स कुरियार होनना सन्देह खालामनाय जादों। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे कनसाइनमेन्टआ बांलादेश फारसे थांगासिनो दंमोन, जाय मोनसे गेजेर हायुंआरि ड्राग्स रेकेटनि फारसे इंगित होदोंमोन। पुलिसआ आरोबाव नायबिजिरनाय जागायबाय आरो आरोबाव हमजाबावनायनि आसा दं। स्निथि खौराङाव दङ भारतआ 2027 मायथाइयाव फैगौ सुबुं सानखो खुंगोन, एमएचएआ फोसावथाय फोसावदों। नखर मन्थ्रि बिफान एमएचएआ मावख'आरि महरै फोसावदोंमोन दि भारतनि फैगौ सुबुं सानखोआ 2027 मायथाइयाव जागोन, जाय 16 बोसोरनि उनाव हादोरनि गिबि सुबुं सानखो। कभिड-19 बेरामनि थाखाय 2021 मायथाइनि सुबुं सानखोआ गोबाव जादोंमोन। फोसावथायनि बायदिब्ला सुबुं सानखोआ मोननै खोन्दोआव जागोन। बांसिन रायजोफोर आरो जुथाइ हायुं आवथाफोरनि थाखाय रायखांनायनि अक्ट'आ 1 मार्च 2027 थि खालामनाय जादों। बबेखानि 1 अक्ट'बर 2026 मायथाइया लादाख आरो जम्मु काश्मीर, हिमाचल प्रदेश आरो उत्तराखन्डनि बरफजों गाग्लोबजानाय ओनसोलफोरनि थाखाय रायखांनायनि अक्ट' जागोन। बे आगानआ सुबुं सानखो आयेन 1948 नि सिङाव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन खारि बुथुमनाय हाबाफारिनि थागथियारि जागायजेनो। सोरखारा नंगुबैखौ बांहोनो थाखाय डिजिटेल आगजुफोर लाबोनायनि मिजिं थिजादों। बिखान्थिनि सायाव आरोबाव गुवारै फोरमायथिखौ थाबैनो फोसावनाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।